Nih, karek ayo. Ini nih. Betul. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिनबाय थाबाय आं दिनै दंफैयो नैबे गगामुगनि सिलिंफोर होननाय जायगायाव बेवहाय जोंहा मोनसे प्रग्राम लादों बेनो जाहैबाय गगामुग रंजालि बैसागु फोरबो आफाद लोगोसे गगामुग दख'रा बर' फरायसा आफादनि जथायै खुंनाय 16थि रंजालि बैसागु फोरबो आफाद 2024 बेखौ नैबे गगामुगनि सिलिंफोर होननाय जायगायाव खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों आरोना बेयो दिनैनिफ्राय जागोन बेयाव माखासे हारिमुआरि आयदाखौ लानानै माखासे बादायनाय हाबाफारि लादों आरोना बेवहाय नैबे जोंनि मिंमां हालामनि गोबां बादायारि बर' मोसाग्राफोरा आरो गेलेगिरि माने बैसागु आयदानि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरोना बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे एकदम फारसेनिफ्राय मोजाङै फारि फारि देखायनो होननानै नैबे फैनाय जाबाय दा एसे फुंनि हाबाफारि नालाय माखासे खामानि मावनायफ्रा जोबथ'वाखै आरोना मावगासिनो जोंहा आफादनि सोद्रोमाफोरा ओमफ्राय गामिनि मानसिफ्राबो गोजान नालाय मिंमां हालामा एसे गोजान जायो बे टाउननिफ्राय ओमफ्राय बिसोरबो फैगासिनो दं आरोना थ' बिसोर मोनफैबा आं नोंथांमोननो माखासे जोंनि बादायनाय हाबाफारिखौ फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन आरोना थ' बेसेबां माबायदि आग बारायलाङो आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थ' बिदिब्ला थ' चलो जोंहा गिबियाव नैबे आफादनि फिरफिलाखौ दहाय एसे आं सफैस्लाबाखै आरोना बिर होग्रोबाय माने मानसिफ्राबो एसे खममोनथ' आंबो जाथाय नङा साननानै एसे ड्रेस गाननानै थाहैदोंमोन आरोना ओमफ्राय थ' आं देखायबायल' आरोना बेखिनि नैबेनो आफादनि फिरफिला बिर होबाय ओमफ्राय नैबे थिग बिथिं दङ माबाया मेन पेन्डेला नैबेनो आरोना एसे माखासे खामानि दङ फिसा फिसौ बेखौ मावगासिनो आफादनि सोद्रोमाफ्रा जोंना गिबि एकदम हाबाफारि हिसाबै जोंहा सियार सेलायनाय आयदाखौ माने गिबियाव लाजेननो नागिरदों आरोना बे गासिबो थाखाजोब्बाय बाहागो लाग्राफ्रा गासिबो फैखाजोब्बाय आरोना बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायलांसै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नैबेखिनिल' आरोना दासिम फैगासिनो दं माखासे मोनफैजोबाखै ओमफ्राय नै बैथिंनिखौ देखायनोसै आं एसे नै जोंहा सुथियाफारानियानो लांथारगोन नामा रानसैलाय बयबो बाहागो लालायदो प्राइजआ नोगोदथा फार्स्ट टाइमाव माने सेथि बान्था 1000 हिनजावफोरनि नैथि बान्था 1000 नै इसोर लाया थामथि बान्था 300 थामथिसिम दङ एसे खनसे गासिबो नायजोबदों आं खनसे देखायजोबनोसै आरोना नै सियार सेलायनायाव सोर मोनगोन बिखाखौ लुगुलु मोनदों मालाय नै खेला जाथोंसै नङा होमबा खेला जाबा देखायनोसै आं दा एसे रेडि जाथ'दों आरोना बे रेडि जानायाव बारा देखायबाय थाथ'ला आङो खेला जाबासो एसे इन्टारेस्ट जायो नालाय जोङो मिउजिक दामनांगोन मिउजिक बिराद सिखां दङ गेलेनाय समाव थाबायनांगोन आरो मिउजिक बन्द जाबाथाय जिरायगोन बे समाव एकदम खेला जाथारनोसै आरोना रेडि जाखाजोब्बाय खनसे ट्राइ नायनांगौ जागायबाय नायदो सोर फार्स्ट होयो बेखौ खनसे देखायनोसै आं नोंथांमोननो स्टार्ट जासिगोन आरोना खेला मोनसे राउन्ड नै बेखौबो एइटिनखौ देखायनोसै आं सोर गेलेदों नै गेलेग्राफ्रा जोंहा गिदिंबाय थाजासिगोन स्टार्ट नाय स्टार्ट जाबाय फार्स्ट स्टार्ट जाबाय आरोना खेला दा फार्स्ट सोर थैयो नायदो जागायबाय खेला अलरेडि गिदिंबाय था गोसा जाबाय टाइम होदों माने मानसिफोरनो एसे गोसा जाबाय लासै जादों बै फासैबायलै नै रोंथैबाय नै बेस्रा खेलाबो फास जाहैबाय नालाय नै फैबायसै
नेमखौबो बारा मिथिया नालाय नों रेकर्ड लाबाय खिन्थु फैनायाव दा फार्स्ट टाइम खेल नालाय एसे नेम निथिखौ मिथिनो टाइम लायो बेखौ थैनाय लाबाय आरोना बेखौ थाबायदो एसे गोसा गोसा थाबाय लासै जायगा मानसियाथ' जोबोद बुरजा नालाय जमा जमा सौलायो आरो गंसे गंसे सेलायलायनाय जायो गोसा दाबाय गोसा आरो मोनसे खोथा आखाइया सियाराव गारनो मोननाय नङा रावबो सियाराव आखाइ होनाङा जाबजाब बा सौग्रावलायगोन गाव गावनो दुखु मोनगोन सासेया नैबे सेकेन्ड रेंक सिगांनिफ्राय दङब्लाबो सियारा सिगांखै सिगाङाव दङ खाथियावनो गैला नै आरो सोर थैखो मानसिया बुंनायाथ' फात्ता मोनाखै आरोना थाबाय लासै लासै द्राय जादों जोंना खेला खालामजोबनाय नङा बिदिब्ला बबेथिं सोर मा जाखो नै नै खारदाव खारसि जाथारबाय दे यो खारनो हाला मोनबाय नैबे थैबाय नै जागायफिनलायबाय फैसा बेग लाना खारदों अयथासार बुरजा नालाय मानसिफ्रा माने बबेयाव सियार खालि थांबाबो मोनलाय आरोना लासै लासै नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाथाय एसे इन्टारेस्ट जाहांबाय खेला एसे जोबहांबायथ' थैलांगासिनो एसे खम जालांगासिनो दं मानसिफ्रा एसे खम जालांगोन एसे इन्टारेस्ट जालांगोन खेला दा बुरजायाव बारा थाबायदो सिनायबाय थाबायदो गोख्रै थाबाय लासै जादों थाबाय अमाया सियारखौ गारना फैबाय सोर थैखो नैबे थैबाय स्टार्ट जालायबाय खेला खामानि मालाय बारावलाय सियार बाबे खोमाबो नै खारनाय मा आयौ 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 बेफोरसो खेल बेफोरसो इन्टारेस्ट खेल बेफोरसो सियारा खिन्थु बारबाय नालाय सियारा खिन्थु बायलांजोबो बिदि नांगौबा इयौ मा गिलु बालु खेल गेलेबाय जेन टेन बासायबाय जाखाबाय थाब जोबनाय नङा नङाबा जोंहा लासै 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 एसे सिरि जाबाय आरो नायबानो थैनाय बारा खरदर जानाङा लासै लासै जासियाबो बायलांजोबगोन बिदिबा खारो बरिया खाफाल दंना दंबाथाय मोनलायबाय मालाय सोर फैखो लासै द्राय जाथारदों
เท่าไหร่เฮ้ยไม่นี่ถามว่ามันอะไรですか Siap, siap. Kamai beta. Jelas sungguh ngobrol. Para ngomong kamai beta kan nengseuneu durungkeun halai nu ngamegna deui. Malah durungkeun ternyata sirena dong teu kayu. Durungkeun tadi lase-lase. Selena lain sirai. Malah durungkeun ternyata paisa putar sina lain. Andai nang mulai sese. Kado. Kabai. Oke, zazap kamu nak, oke. Kabai. Buluh. Oke. Ses. Karbaबो मोनासै बेसाय सिबाय मा होननाय जाखिसै बेलाय फैबाय Kabai ningsi sudah. नैबाव थाब थैथारगोन दै बिराद जाब थावदों बिसोरो ओइलै नोंसोर जाब थादों ओंखायनो सियारानो जायगाथार थैनाय लाखोना माखो नोंलाय माथो नागिरसै थैनाय लाखोना माखो गोसोबानो मोनथारो नै नै ओरैनो थैनाय लाखाबाय मोनखानाय नङा साननानै Kabai. जोंहा ओरै खेला जाबाय थागोन नायग्राफोरखौ एसे नायदो सोरबा थैनाय बायदि फैदों नायग्राफोरखौ एसे नायदों खेला जाबाय थागोन आयौ ओरैबायदि जेब जबरदस्त जादों बै खेला जेन थेनसे बासायबाय खिन्थु ओरै नायग्राफोरखौबो एसे नायदो नोंथांमोना नै ओरैबायदि मोजां नायदों आरोना बयबो गासैबो मिंमां हालामनि बाहागो लाफैदों आरोना बिसोरो बेखौबो नायदो एसे नायग्राफोरखौबो सोर फैयोलाय एबारलाय एकदम मानसि जबरदस्तलै खेला लासै नालायनाङा जाहाथे रावबो दुखु मोनला Langsung jalan, saya ikut Kabai dulu. Nih, sekarang siaran bukan lagu. Kabai siaran apa? Kabai. खन्नै जाबाय खन्नै जाबाय खिन्थु खन्नै जेन तेन बासायबाय खनसेल'सै नोङो Kabai pintu dannya bisa Kabai sih masih Kabai oke oh जबरदस्त गैला बेस्रा फैबाय ओरैबायदि खारदोंमोन हास्लाबासै आरोना
बांद्राय गोसा खारनाङा फांखायाव गोलैनांगौबा खिन्थु हान्थु दोलाबायनांगौ दै खारनाया खारग्राफ्रा गोसो ya hafal मोजांफ्रा थैयालै मालाय बिसोरनो दाय कमप्लेन होदों दे रायजोफ्रा कमप्लेन होबाय ओरैबायदि जबरदस्ति गैया जेन थेन थैबाय फावसायनानै जिरायनायखौ जोंबो थागोन जाय जिरायखायो जोंनि दख'रानियानो रायजोमोन बयबो हेफाजाब होलायनांगौ सोरबा फावसायनानै जिरायनायबा बेखौ आंनो खोन्थानांगोन फावसायनानै जिरायनाङा सिगाङावनो दङ फावसायनानै जिरायनायखौ जोङो मा खालामो नै बेस्रा गारखाबाय खारखायासै जिरायबाथाय जानाय नङा रायजोफोरा सिथमा खोन्थानांगोन सोर जिरायग्रोदों सोर जिरायाखै बयबो दं नालाय जाहाथे रावबो दुखु मोनलायनाङा एसे गोसा गोसा थाबाय दा समनि आंखाल दुरुं बोराय दंबावो टिमनि बुख्रुबनाय थाबाय kasih जागायफिनलायबाय खमथारसै आरोना मानसिफ्रा ब्लाम थैलांबाय नैबे खिनियाल'सै आरोना बेसे गोबाव लायो सासे एसे टाइम लादों माने खनसेनो माने सानै होखायोबा एसे टाइमा बासिगौमोन आरोना खिन्थु बिराद बुरजाफोरनि गेजेराव माने सासेल' बख'बाय नालाय टाइम लादों आरोना थाबायनायाबो एसे लासै थाबाय नालाय बेखायनो टाइम लादों दे सिखारफिनदो गंसे दिहुनदो थाबैनो थाबायबाय था खायदा गोरोंफ्रा मालाय सियार मोनबाथाय थाथ'लायनो सिगाङाव दङ गैला बेस्रा खारोलाबायलै सियार गैला गारा सियार गंसेखौनो थाथ'लायनांगौ जायो जोंनाव बिसोर सुनाया नायखायाखै आरदु सानैबाय आन्दायबायसो बिसोरा सोर मोनो गोसोआसो बेस्रा लाजिनानै थाथ'लायनाङा एसे ल'थारसै आरोना थैयै गैला सिखारदो लासै थार जादों गंसे थाबाय लासै खेला माने दहायसो डेमेज जालांसिनबाय आखौ एकदम लासैनिफ्रायसो लासै जालांगासिनो दहायसो गोदान थाबायनाया लासै जादों लासैसो थाब जोबनाय नङा जोंहा सिगाङाव दङ ओमफ्राय गेलेगिरिफ्रा माने थैयै नैबेल'सै आरोना एसे गोबाव जाबाय ओमफ्राय मानसिफोरबो खम जाबाय नालाय थैजानो गिनायफ्राबो एसे माबा जाबाय सायाखौ लाबाय आरोना एसे ल'थारसै एसे उनखैजाय जोङो नैबेखौ नायगोन सिमाखौ एबार सिमाखौ नाय बयबो रायजोफ्राबो नाय आसि थुनांगोन बयबो जों नङा जानाय नङा बयबो मदद होनांगोन लासै गैला नै जोंनिया जिरायनाया मा जादों ओरै जिरायबा खिन्थु
थाबाय बेटा रावबो सिगाङाव आखायाव होनो मोननाय नङा नै फैयै दासो थैबाय बेस्रा बेफोरथ' गाज्रि दहायनिफ्राय देरहाबोबाय थाबाय दासो थैबाय नायग्राफ्राबो ओरैबायदि फुरथि नायदों आरोना नायलाय माने जोबोद गोसो होनानै नायदों बयबो सिदा जिरायदों गेटा जिराया आथिं मोनसे बारखांनानै मबाइल बिबानाय जानाय नङा जोंना केमेराबो लागासिनोखा दलद बे थैनो होनना थैखाथारबाय खोमा बेयो थैनो होनना थैखाथारबाय बेयो नाजायाखिसैबो दे थाबाय नोंथां थाबाय थाबायदो थाथ'लायबा जानाय नङा सियार मोनबानो थाबोयो सियार मोनबानो थाबोयो नै लास्टआवसो बारा इन्टारेस्ट थैयाखिसै माथो एसे इन्टारेस्ट जानांगौ थैनायाव लास्टआव बाब्राबबायथारनांगौ आं थैयाखै होननानै थाबायनो लासैथार जादों थाबाय नै खारनाय थैखाराखिसै बेस्रा नै नांखाया खोमा ओंखायनो माने दलद थैबाय खाराखिसै माने जेसेनो थांदों लेभेलाबो माने गोरानिफ्राय गोरा जाबोदों आरोना एबार गुवारसिन बानायना होबाय थाबायामोन नालाय दहाय एबार लेभेलखौ एसे गोरा बानायना होबाय सोर थैयो ओइ सिगां गिदिर खालि दानो लासै लासै थाबाय थायो नालाय बेयाव गोमालायो जमा थागोन थैलायगोन जायनो जमा थागोन बेनो थैगोन थाबाय थाबाय मालाय खायदा गोरोंफ्रा सियार खाथि जाबाय नै बिसोर जमा थाबायदोंमोन बिसोर जमा थाबायदोंमोन फैमारबायसो जायगायाबो एसे फिस्ला जाय जमा थागोन दा फैयै ओरैबायदि लेभेलाव फैयो खुसखारिबो दिसे होननांगोन नैबे लेभेलाव फैखाथारनानैसो थैबा बहुद लास्ट नालाय ओंखायनो बयबो माने थैजानो गिनानै ओरैबायदि थैमारबाय गैथारला एकदम एसेल'थारसै नै जाय थैयो बे गैखाला बिराद लस मोनखाबाय बिसोरो ओरैबायदि लस जाखागोन दा थैनांगौबा थाबाय लासैद्राय जादों थाथ'लायनाय जाबाय हनै बिदिबा जानाय नङा नै लासै थाबाय दासो क्वार्टार फाइनाल मोनदों सेमी फाइनाल दं फाइनाल दङ जमा थैलायगोन सासे थाबायनाया जायाखै जों मुसेजों खाथिनि नङा बिबा गोबाव थाबायगोन थाबाय माथो गंसेनि सियारखौनो मारा बिदिबा जानाय नङा लासैनो जागारदों नै एफा फैनानै दासो थैबाय सासे थांलायबाय
जोंना रायजोफ्रा बयबो नायफैलायो सुदियापारा दङ नारवन दङ दक्षिण नलबारिबो दङ बयबो बेयाव नायबिजिरगिरि हिसाबै नायफैलायो जों बयबो आसिस लायो जाहाथे बैसागु फोरबो आफाद बा बर' फरायसा आफादाबो बेखौ नायनांगौ बे नङा बेनिखायनो बयबोबो नायनानै बिजिरलायनो थाखाय बयबो खावलायदों रायजोफ्रानो दं नालाय नै बिसोर सानैजों एसे फिल्म जाबाय मा समाधान खालामो मा समाधान जायो नै बेखौ थैनो लाबाय दे रायजोफोरनि सायख'नाय नालाय मानिलायनांगोन बयबो थैनो सासेया आउट जाबाय सासेया आउट जाबाय दे थैनो लाबाय बेसे थैनो गोसो गैथारामोन एकदम फाइनालाव दै साथाम प्राइज दं नालाय साब्रै दंबावो मानसिफ्रा जाय थैयो आउट साथामा प्राइज मोनगासिनो सेरावबो मोननाय नङा नामखौबो मोननाय नङा लासैद्राय जादों खाथ्रा बिसोरो खाथ्रा हाया बिसोरखौ होमबाबोथ' थैखागोन सेराथ' गंथामल'सो नालाय फाइनाल नै थैबाय एबार नोंसोर साथामखौ नायना लादो नै सेरा गंनै मानसिया साथाम सोर देरहायो नायलांबाय था दे सुग्राया गोसो बायदि सुगो लामानि खाथियाव दङ बिसोरो सियारखौ मोनबा सुगो होननो हागौ नै थैलांबाय बे थामथि बान्था मोनगोन थामथि बान्था आरो नै फार्स्ट आरो सेकेन्ड सेरा गंसेल'सै जाय देरै फार्स्ट प्राइज जागायबाय एसे गोजानजों थाबायबाबो जेबो नङा बारा सियारजों नांजाबलायनाय थाबायनाङा जोंहा लेफारिनो एसे गोबाव खालामोबा फाइनाल नालाय लास्ट सेथि आरो नैथि दे गिदिंदों नामा सान्दुं गोसा गिदिं बेस्राफोर नै जेनलांबाय मोनबाय फार्स्ट प्राइज मोनबाय नै आराम लागोनि ना नोंसोर लागोनि बालिगावनि आच्छा दे आं एसे नायग्राफोरखौसो देखायनोसै नै नायग्राफ्रा ओरैबायदि गोसो होना नायदों आरोना खेला जिहेतु बहुत इन्टारेस्ट जादों ओमफ्राय ओरैजोब मानसि गोजा बे जाहैबाय गासिबो जोंनि गगामुग हालामनि मानसि गोजा आरोना बाहागो लानो फैनाय गासिबो आरो फैबावनांगौ दंबावो जों लानानै फैयाखै एक्सुवेलि मोनफैथ'वाखै आरोना बेखिनिया गासिबो सियार खेलाखौ नायजोबदोंमोन आरोना नायदो नै ओरैबायदि गासिबो औवाइफोराथ' सासेबो मोनाखिसै जाथायाव थैजेनबायसो नोंसोरो नोंथांमोना सियार खेलाखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो एसे कमेन्ट खालामदो बयबो खेलायाथ' एसे गोलाव जाबाय एसे लासै जाबाय नालाय गोबाव जाबाय आरोना ओंखायनो माने नायनोसै दिला जाबाय माने खेला ओंखायनो नोंथांमोना माबायदि खेलाखौ एसे नायदो कमेन्ट होदो